एबसु जाय एबसुआ दिनै गावसोरखौ गोथार आफाद होनना बुंबाय थायो थ' एबसु होनना बुङोब्ला बिथांमोननि गोथारथिखौ बिथांमोना माबायदि गोथार होनना बुंना लाबाय थायो खिन्थु दिनैनि दिनाव बिथांमोना अन्थाइ खुगैनाय हो लाइमोन गोरलै गोरलै फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्ला भटार्स गैयिफोरखौ माने राजखान्थिनि बारहावा सोनानै ब्रेन वाश खालामनाय बिनि अनगा जेबो गैला थ' एबसुनि नीति आरो इउपिपिएल एखे आरो दिपेन बर' प्रमद एखे थ' बिथांमोना बुंबाबो लाब गैया दिनै इउपिपिएल दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव एबसु आरो इउपिपिएलनि नीतिया माने मानसिनि न'खराव थांना अन्थाइ खुगैनाय माने दिपेन बर'नि गुन्दामि आरोना दिपेन बर'आ गुन्दाफोर फिसिदों थ' एबसुनि जिथु इउपिपिएलनि नीति न'खराव थांनानै गारि बुख्रेबनाय बेखौ माने सोर फोरोंदों दिपेन नङा होमबा थ' जिखियानो जा आङो बेखौ गोख्रोङै बुंनो सानदों जे जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोनिफ्राय एबा जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय दिनैसिम सोरनिबा न'आव थांनानै सोरनिबा गारि बुख्रेबनाय बेबायदि जों खामानि जोंनि बिपिएफआ मावाखै बिथांमोना माखासे ब्लेम खालामबाय थादों जोंनि उदालगुरि समस्तियाव गावसिनि गारिखौ गावसोरनो बुख्रेबनानै जोंनि मानसिखौ केस होलाबायनाय बेफोरबायदिबो बिथांमोना गेम गेलेबाय थादों थ' आरो दिनैनि बे बेलायावहाय आं बेखौनो बुंनो सानदों जे जा थांनाय मोनायाव जि जाथाया जालांबाय गरायमारिनि एक नं गरायमारियावहाय भैरबखुन्द एक नं गरायमारि जोंहा आगस्तिन दा बिथांनि न'खरावहाय मोनायाव आरो मानसिफोरखौ मिथिखाजोबगौ सोरनि नेतृत्वआव सोरनि दैदेननायाव जादों थ' बिथांनि न'आव सिरि सिरि हरखाबै थाबायना थांनानै लावथि रड सिखा अन्थाइ लानानै थांनानै बिथांमोना माने गारिखौ डेमेज खालामना फैदों बुख्रुबना फैदों आरो लोगोसे न'खरनि गावनि पार्सनेल गारियावबो एटेक खालामनानै बिथांमोना फैदों थ' बेखौहाय जोङो गुवारै माने पुलिस प्रसासनखौहाय बिजिरनानै बिथांमोनखौ साजा होनायखौ जों हास्थायदों आरो गोख्रोङै बिथांमोनखौ हमनानै साजा होगोन जों बेखौ फोथायदों दिपेन बर'आ बिग जिर' जानो थांगासिनो थ' बिनिखायनो बिथांमोननि माने साननाय हनाय खर'फ्रा थिग गैलिया बैनि न'आव अन्थाइ खुगैलाय बैखौ एग्रांलाय बैखौ खुगैलाय माने बिदिनो बिथांमोना दिनखौ बारहोसिगोन आरो बिथांमोना जिर' माने लाथिख' जाखासिगोन नालाय उन्दै उन्दै गथ'फोर भटार्स गैयिफोरखौबो बिथांमोना जौ लोंहोनानै माखासे बेफोरबायदि गाज्रि खामानियाव इनभल्भ जानो थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोना गोसो माने बोलो बिथांमोना माने थिनदों आरोना थ' एबसु जाय एबसुआ दिनै गावसोरखौ गोथार आफाद होनना बुंबाय थायो थ' एबसु होनना बुङोब्ला बिथांमोननि गोथारथिखौ बिथांमोना माबायदि गोथार होनना बुंना लाबाय थायो खिन्थु दिनैनि दिनाव बिथांमोना अन्थाइ खुगैनाय हो लाइमोन गोरलै गोरलै फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्ला भटार्स गैयिफोरखौ माने राजखान्थिनि बारहावा सोनानै ब्रेन वाश खालामनाय बिनि अनगा जेबो गैला थ' एबसुनि नीति आरो इउपिपिएल एखे आरो दिपेन बर' प्रमद एखे थ' बिथांमोना बुंबाबो लाब गैया दिनै इउपिपिएल दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव थांनाय हराव आं डिस्ट्रिक्ट अफिसनिफ्राय फैनानै गारिखौ आं सिख्लायाव दोननानै आंनि न'आव दोननानै आङो ओंखाम जानानै उन्दुबायमोन बे उन्दुलांफुनाय समावनो दुथांफोरा फैनानै आंनि न'खराव बे गारिखौ बुख्रुबफैजोबदों आरो बुख्रुबनानै बिसोरो माबाजों खारदों आं सिखारगौ मानि माबाजों खारदों बिसोर बारिजों खारदों ओमफ्राय आं मानसिफोरखौथ' मिथिखागौ खिन्थु आं नाम लाला आरो औ जाबाय आयेननि फारसेथ' बिसार खालामनांगौ बेथ' जोबोर दुखुनांथाव बाथ्रा मानो होनबा जोङो आगस्तिन मोसाहारि आरो आंजों लोगोसेनो डिस्ट्रिक्ट अफिसनिफ्राय हरनि 10ता बाजियाव जों न'आव फैबायमोन फैनानै जोङो दुगै लोबै खामजानानै जों उन्दुबायमोन जोङो नाथाय बिसोरो फैनानै हरनि 12ता 15 मिनिटसो टाइमावहाय बिसोरो फैनानै गाज्रि रोखोमै बुख्रुबनानै बिसोर खारदों नाथाय बेबायदि गलाय गुजाय खालामनो जोङो सानाखैमोन नाथाय बेवहाय किसुमान मानसि दङ बेवहाय दैदेनगिरि बिसोर दैदेनगिरिफोरनि साननाय हनाया जोबोर गाज्रि मानो होनबा बेवहाय गावजों गाव बुलायनाय नांलायनाय बेखौल'सो नागिरबाय थादों मानो होनबा बेफोरबायदि बे इलेक्सना दान्दिसेनिल'सो नाथाय बेवहायनो बिसोरो मा
मेगन सालायनाय रोखोमैसो बाहायनाय जादों। बेखायनो बेफोरबायदिखौ आङो मुगैनाय बाथ्रायै बुंहरदों बिसोरखौ, जाहाथे बेफोरबायदि मुगैथावना खामानिखौ दा मावथों। मानो होनोबा जों जेब्लायबो इलेक्सननि उनाव खौसेथियै थानांगौ, नाथाय बेखौ जोङो बेबायदिनो लुबैयो।